लोगोफोर नै बेखौ नोंसोरो मा होनो बेखौ आंनो खोन्थाहरलाय आं बेजों माबा बानायनो नागिरदों नोंसोर नायलांबाय था आरोना नै आराम बख'जायो बियो आं बख'नानै लाग्रोनोसै फार्स्टआवनो नै बोबानो फैयो आरोना नै आं बानायनोसै अब्ला नोंसोरो नायलांबाय थादो आं मा बानायगोन सुरु बायबायसो नै फार्स्टआवनो बायनाया जानाय नङादां बायबायसो लोगोफोर नै बे बायनायखौ जानाय नङा आं बानायफिनगोन आरोना नै सुरु आङो बानायफिनबाय नै बिथिंजाय आखायाबो आं बानायबाय थागोन नै हेबगासिनो दङ आङो नै मा जागोन बियो नोंसोरनिबा नायलांबाय थादो लोगोफोर नै हाबाय लोगोफोर आं माबा बानायनो नागिरनाया वाव नै लोगोफोर जाबाय आं नोंसिनो माबा बानायनानै देखायनो नागिरदोंमोन ना सिनायदोंना सिनायाखै नोंसोरो लोगोफोर आंनिबा बियो जेखाइ आरोना बियो इयाव हमग्रा बेहाय ओरैहाय ओरै गुदग्रा बेहाय ओमफ्रायो जों उन्दैयावनो गोरलैयावहाय बिदि बानायनानै गेलेयोमोन आरोना बेनिखायनो आं दिनै बेखौ मोननायखाय बेखौ बानायनानै देखायबाय नोंसिनो लोगोफोर जादोंना जायाखै खोन्थाहरदो लोगोफोर जेखाइनि महर खालामनो हादोंना हायाखै जेखाइनि महर नुदोंथ' ने नै